पुलिसनि मान सन्मानखौ सब धंस' खालामजोब्बाय तारातारि बुंहर 4 बाजिसिम बे जायगायाव थानो हागोन होननानै नोंसाजो बाजारिफ्रा गाज्रि गाज्रि गोसोथोनाय सायख'ना लाबाय आयौ सिख्ला महर गोसा थांफैबाय ड्रेस गानना बहा थांनो नोंलाय हायला हुइला आयौ सिख्ला महर गोसा थांफैबाय ड्रेस गानना बहा थांनो नोंलाय हायला हुइला मा नोंमाखौ नायबाय थादों बुरिबाबो थिगैनो दंलै आगै खाफाल थायोब्ला जेथिंबो जाफुङो इसिबां गेदेर गेंखौ फोजोबस्रांनो हाया सार ओंखायनो बे अपारेशनखौ महर सोलायनासो खालामनांगोन सार बहानि फैसा मोननो आंलाय बियो आंनि बिनानाव खन्थाइनि बयफ्रेन्ड बहा थायो बहा दङ नोङो दालाय आंखौलाय फागिरि खालामनानै बोरै थाखो बोरै बावखो आंखौ नोंलाय गोजानाव सिरियै नागारनानै आंनि खाफालानोथ' माबायदि रानलाङो आंनि फरायनाय